हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि गेजेराव साइन्सआ गोबां दावगाबाय नाथाय दासिमबो जोंनि बुहुमाव बेबायदि जायगाफोर दं जायखौ साइन्सआ एक्सप्लेन खालामनो हाजोबा माने जोंनि गेजेराव बिदि जाथायफोर जादों जाय बियन्ड साइन्स माने साइन्सनि बायजोनि साइन्सआ बेफोरखौ एक्सप्लेन खालामनो हाया नोंथांमोना दिनैनि भिडिअ बेबायदिनो मोनसे जाथाय बा जायगानि सोमोन्दै मिन्थिनानै मोनगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोननि खर'आवबो बिदि कुइसन फैगोन कि बेहाय मा एलियन दंमारो ना मासो माने साइन्सआ बेखौ एक्सप्लेन खालामनो हाया लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब जोबोद इन्टारेस्टिं दिनैनि टपिकआ बांद्राय बुंला बेनिखायनो डाइरेक्ट भिडिअखौ जागायनोसै 8 सेप्टेम्बर 1980 माने 8 सेप्टेम्बर 1980 डार्बिशायार मुंनि इंलेन्डनि मोनसे जाहाजआ लैथोनि गेजेरजों थांगासिनोमोन आरो बेनि उनखालि माने 9 सेप्टेम्बर 1980 आव बे जाहाजआ गोमालाङो हरखाबै आरो बे जाहाजआ बेसेबां गिदिरमोन नोंथांमोना मिथिगौ टाइटानिकनिख्रुइ 2 गुन देरसिन बे जाहाजआ डार्बिशायारआ आरो बेहाय इंलेन्डनि माने ब्रिटिशनि जोबोर एक्सपिरियेन्स गोनां एथ' गिदिर जाहाज नालाय बयनिख्रुइबो एक्सपिरियेन्स गोनांसिन क्रिउ मेम्बार्स माने दैदेनगिरि सालायगिरिफोरा बे जाहाजखौ सालायदोंमोन अब्ला बे जाहाजआ मारै गोमाखो नोंथांमोननि साननायाव फैनो हागौ आं बारमुडा ट्रायंगलनि सोमोन्दै खिन्थानो थांगासिनो होननानै बारमुडा ट्रायंगलाव बिदि जाहाज गोमायो प्लेन गोमायो होननानै नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ नाथाय लोगोफोर बारमुडा ट्रायंगलनि बारै जों बे भिडिअआव सावराया जों बिदिनो बारमुडा ट्रायंगल बायदिनो मोनसे जायगा दंबावो जोंनि गेजेराव जायनि मुङा नोंथांमोना टाइमलाइनाव नुखाबाय जानांगौ ड्रेगन ट्रायंगल बेनि बारैसो जों सावरायगोन आरो बे ड्रेगन ट्रायंगलानो जापाननि बे खाथियावनो दं नोंथांमोना जोबोद खमानो बेनि ड्रेगन ट्रायंगलनि मुंखौ खोनादों जानांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै मिन्थिनानै मोनगोन बे जाहाजआ गोमाबाय 9 सेप्टेम्बर 1980 आव बारमुडा ट्रायंगलाव गोमायोब्ला जेबो नङामोन बेखौ गोदोनिफ्रायनो मोनथिबोखाबाय नाथाय बे मोनसे गोदान जाथायमोन एथ' गिदिर जाहाजआ टाइटानिकनिख्रुइ 2 गुन देरसिन बे जाहाजआ मारै गोमानांगौ बेनिखायनो जापाननि गभर्नमेन्टआ जापान सरकारा मोनसे टीम बिसोरो रेडि खालामो बेहाय गोबां बुहुमनि गुबुन हादरनि जोबोद गोजौ रेंकनि माने साइन्टिस्टफोर बिसोर लानानै फैयो आरो जापानाथ' गाव टेक्न'लजियाव दावगाखानाय बेनिफ्राय बिसोर प्रिपेरेसन खालामनानै मोनसे जाहाज लायो आरो बिदि क्रिउ मेम्बार जाय माने रिसार्चार्स बिदि नायबिजिरग्रा बिसोरखौ जोबोद एक्सपिरियेन्स गोनां बिसोरखौ दैथायहरो मोनसे जाहाजाबो पुरा फुल प्रिपेरेसनजों बेनिफ्राय बिसोरखौ दैथायहरनायनि उनाव बे जाहाजाबो गोमायो लोगोफोर बे जायगायाव सहैनाय लोगो लोगो बेनि उनाव बेखौ गोमानायनि उनाव बिथांमोना जापाननि सरकारा डेन्जार एरिया होननानै फोसावो आरो नोंथांमोना विकिपिडियायाव सार्च खालामोबा नै बेहाय नुनो मोनगोन बिदि आरो लोगोफोर मोनसे मिस्ट्रियास मिन्थिनो गोनां माने रहस्य गोनां खोथाया जाहैबाय बे ट्रायंगल ड्रेगन ट्रायंगल आरो बारमुडा ट्रायंगलखौ जोङो बिदि नायोब्ला बिसोरो मायबा मोनसे लिंक थानाय बायदि नुनो मोनो मानोना बिसोर मोननैबो ट्रायंगला मोनसे लाइनावनो दं लोगोफोर नोंथांमोना नुदोंना मायबा नङा मायबा लिंकथ' बिसोरा दंखायो बेखौ माने अफिसियेलि फोसावनो हाया कि डाइरेक्ट कानेक्सन दं होननानै नाथाय लोगोफोर नोंथांमोना नायब्लाबो नुनो मोनदोंना आरो जाथायाबो बेहाय सेमानो जायो बारमुडा ट्रायंगलावबो जाहाजफोरा प्लेनफोरा गोमायो बेहायबोथ' जाहाजफोरा गोमाबाय आरो जेबो जाहाजनि थुख्रासेबो मोना जेरै बारमुडा ट्रायंगलाव मोना आरो दा नोंथांमोना बेखौ नायो सावगारिखौ बेहायथ' नै नोंथांमोना मायबा कानेक्सन थानाय बायदि नुदोंना मोनसे लाइनावनो दं मोनसे हांखोआवनो दं बेफोरो अब्ला नोंथांमोना गावनो साननानै लादो बेयाव मायबा नङा मायबाथ' कानेक्सन दंखायो आरो जोंल' नङा जोंना गोबां बिदि साइन्टिस्टफोराबो सानना लाखाबाय बिसोरना कानेक्सन दं होननानै लोगोफोर बे जायगायावथ' थांनो हाखालाना थांबाथाय बेहाय जि थांबाबो गोमाखागोन बेनिखायनो सेटेलाइटफोरजों नायबिजिरबाय बा बिब्दि नायबिजिरबाय बेनिफ्राय जापान साइन्टिस्टफोरा बुंबाय बेहाय लायनो ड्रेगन दं दा नोंथांमोना बे खोथाखौ नंखाय साननो हागौ नंखाय माने फोथायनो गोब्राब मोनदों जानो हागौ मिनिनो ओंखारदों जानो हागौ नाथाय साइन्टिस्टफोराबो बिदि बुंनो गोनां जाबाय मानोकि बेहाय साइन्सनि जेबोआनो सोलिया बेफोर जायगाया बियन्ड साइन्स माने साइन्सनि बायजोआव दं लोगोफोर बिसोर बिदि बुंदोंबा बेखौ जों मिनिनो गोनां गैया मायबा जानोबो हागौ नङाबो जानो हागौ नाथाय बिसोर बुंबाय कि बेहाय ड्रेगन दं जाय जाहाजफोरखौ मन'यो जोबोद गिदिर ड्रेगन दं बिदि बुंबाय जापाननि साइन्टिस्टफोरा आरो गुबुन बुहुमनि माने बिदि गिदिर साइन्टिस्टफोरा बुंबाय बेहाय बारमुडा ट्रायंगलावबो बिदि मोनसे स्टेटमेन्ट होखांबाय नोंथांमोननो बारमुडा ट्रायंगलनि भिडिअखौबो आं लानानै फैगोन दिनै बेखौ मिन्थिना लाग्रोदो बेहाय गुबुन बुहुमनि साइन्टिस्टफोरा बुंलायबाय बेहाय मोनसे दरखं दं दरखं लोगोफोर नोंथांमोना फिल्मफोराव नुयोना
फिल्मफोराव बिदि दरखं दं जायनि सिंजा हाबलांब्ला गुबुन मोनसे दुनियायाव नोंथांमोनखौ लानानै थाङो स' बेनि गेजेरजों थांनाय बे जाहाज बे सुबुंफोरा बिब्दिनो गोमायो माने बिसोरखौ गासैखौबो गुबुन बे दरखंनि गेजेरजों गुबुन मोनसे दुनियायाव लानानै थाङो बेबायदि मोनसे स्टेटमेन्ट होबाय बेबायदि मोनसे बुंबाय साइन्टिस्टफोरा नाथाय लोगोफोर बिदि बुंदोंबाबो रावबो साइन्टिस्टफोरा बेहाय थांनानै नायनानै बुङाखै बिदि मानोकि जायफोर नायनो थाङो बिसोरो फैफिननो हाखाया बिसोरो गोमाबोखायो बेहायनो अब्ला बिसोरो मा नुखो बेखौथ' रावबो मिन्थिला नाथाय बिसोरो ओरैनो बिदि सेटेलाइटफोरजों बिदि नायबिजिरनानैसो बे खोथाफोरखौ बुंदों नाथाय सानसे बे सानै साइन्टिस्ट बिसोरो बे सिङाव हाबहैयाखै दे बिसोर बे फाराव नायबिजिरहैयो माने फाराव थाबाथ' जोंना जेबो जायाना नाथाय नुनो मोनो मा सोलियो बेहाय स' बिसोरो फाराव थांनानै नायबिजिरहैयो सानै साइन्टिस्ट फुरा नायबिजिरजोबो बिसोरो बेनिफ्राय बेनि सिङाव नुनानै मोनो बेबायदि सावगारि स' बेबायदि सावगारिखौ उनाव नायबिजिरनानै मोनो बेखौथ' रावबो माने बे लैथो सिङाव हारसिंनो जाखाया लोगोफोर सोरबा नङा सोरबा बानायनायसो बे स' बेखौ जापाननि गभर्नमेन्टआबो बुङो माने जापाननि गभर्नमेन्टआबो कि जापानाव बिदि हिस्ट्रियावबो बिदि गैया कि सोरबा बिदि मोनसे बिदि महर दानाय माने बिदि बानायनाय जाय लैथो सिङाव थालांबाय बिदि गैयानो हिस्ट्रियावबो स' बेनिखायनो लोगोफोर बेखौ सोरबा नङा सोरबा बानायदों बेथ' प्रुफ जाखाथारबाय मानोकि लैथोनिफ्राय गावनो गाव सोमजिनाया बेबायदिसो नुनानै मोनो बेबायदि जाया बेखौ सोरबा नङा सोरबा बानायखादों आरो बिसोरो बेनि सेम्पोलबो लानानै फैदोंमोन एसे बेनिफ्राय बेखौ बिसोर लेबफोराव नायबिजिरनायाव नुनानै मोनो बेखौ सोरबा बानायदों स' लोगोफोर सोर बानायथावथाव बिब्दि नोंथांमोननि बादिब्ला एलियन स' बेखौ जों जेबो बुंनो हाथ'ला लोगोफोर नाथाय आं नोंथांमोननो खिन्थाबावनोसै बेनि साइडजों थांनाय गोबां सुबुंफोरा माने बेनि फारजों थांजायोना बे हाबजायासो बे ट्रायंगोलाव स' बेनि फारजों थांनाय गोबां बिदि साइन्टिस्ट बा सुबुंफोरा खोन्थादों बेहाय थांनाय लोगो लोगो बेनि फारजों थांनाय लोगो लोगो बेहाय बोथोरा सोलायनाय नुनो मोनगोन नोंथांमोना बोथोरा सोलायगोन बार सार गैयालासिनो बेहाय दोहौ नुनो मोनगोन लैथोआव बेनि उनाव नोंथांमोननि बे कम्पास थायोना दिग नायग्रा बे कम्पासाबो नोंथांमोनहा खामानि होनाया बन्द जागोन बेनि फाराव थांब्लानो बेनि फाराव नांहां जाब्लानो बे हाबबाथ' गैखाला फैफिननो हाखाला स' बिब्दि जागोन कम्पासफोरा आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बिसोरहा मोनसे इलेक्ट्रिकजों माने मोब्लिबजों बिसोरना मोनसे गोथौ सोमोन्दो दं लोगोफोर जोंनो जा कयमेलगियाव दिन्थिदोंमोन जादुआ माने बे जादुनि शिप एलियना फैनायाव स्पेस शिपआ बे कारेन्टफोरा थांजोबोमोन ना स' बेथ' फिल्मसो नाथाय बे रियेलावनो जायो बेनि खाथियाव थांनाय लोगो लोगो इलेक्ट्रिसिटिनि बुस्थुआनो मोब्लिबारि बेसादफोरानो आइजेंफोरानो खामानि होनाया बन्द जायो लोगोफोर माने मोब्लिबजों बिसोरहा मोनसे गोथौ सोमोन्दो दं आरो बेनि फारजों थानाय गोबां मानसिफोरानो बुंबावदों बेहाय घस्ट शिप माने भुतनि जाहाज माने रावबो गैया जाहाजफोरा हारसिंनो बिदि सालायथिंबाय हानाय नुनो मोनोनो अब्ला बेनि सिङावथ' रावबो हाबजाखायानो अब्ला बेहाय माबोरै जाहाज थानो नङाब्ला लोगोफोर गिदिर सोंब्ला बेसो स' बेनिखायनो बे मा एलियनानो मा नामा लोगोफोर माने बे सोंलुसो सोंदों आं नोंथांमोननियाव बेखौ रावबो अफिसियेलि स्टेटमेन्ट होनो हायाखै नाथाय बिब्दि नुनानै मोनोनो बे घस्ट शिपफोरनिफ्रायनो स्टार्ट जायो नोंथांमोना बेनि सिंजा हाबबाबो बिदि नुनो मोनग्रोगोन गोबां जाहाज रावबो सालाया बा रावबो गैया बे जाहाजफोराव बेनिफ्राय सिङाव हाबलांथारबाथ' मा जायो नोंथांमोनाबो जों रावबो बुंनो हाला मानोखि बिदि सुबुं दिनैसिमहालागै फैफेरनोनो हायाखै बेयाव थांनानै आरो लोगोफोर मोनसे शकिं खोथाबाव मोनसे गोमोथाव खोथाबाव लोगोफोर बेहाय टाइम डाइलेसनबो जायोनो टाइम डाइलेसन मा नोंथांमोना मिन्थिदोंना माने बे जाहैबाय जेनेबा नोंथांजों आंजों दा जमा दंथ'यो आरोना नोंथाङा आंनि खाथियावनो दं दा जेनेबा नोंथाङा बुंबाय आं सकआव थांनानै फैनि आं 30 मिनिट उनाव फैगासिनो बेनिफ्राय जोंना भिडिअखौ सानैबो जयै शुट खालामगोन स' नोंथाङा थांबाय हाथायाव 30 मिनिट उनाव आं नेगासिनो नोंथाङा फैफिनबाय बुंफैबाय आंखौ 30 मिनिट जाबायना 30 मिनिटआव आं सफैबायना नाथाय आं नोंथांखौ बुंगोन नोंथाङा 8 घन्टा सम लाबाय माने बुजिदोंना नोंथांनि टाइमा माने स्ल' खारदोंमोन रियेल टाइमनिख्रुइ रियेल टाइमाव आं दंना नाथाय नोंथाङा हाथायाव थांनाय लोगो लोगो बे हाथायाव माने जायगाया ओरैबायदि जाय रियेल टाइमनिख्रुइ टाइमा स्ल' खारो नोंथाङा आधा घन्टाखौनो सानना लाबाय नाथाय बेहाय जोंना रियेल टाइमाव 8 घन्टा जाबाय स' बेखौनो होनो टाइम डाइलेसन स' बे टाइम डाइलेसनबो जायोनो लोगोफोर बेहाय बे जायगायाव जाय माने बे साइन्टिस्ट सानैया बे फाराव थांनानै फैदों बिथांमोनाबो बिदिनो जादों बिसोरो थब थांनाय बायदि सानदों नाथाय बिथांमोना गोबाव सम जादों बेहाय लोगोफोर मिन्थिनो गोनां जोंना मिस्ट्रियास जायगाया बेनोमोन नामखौ नोंथांमोननो खेबसे फोरमायनानै होबावसै ड्रेगन्स ट्रायंगल मुं दोनदों बेखौ जापाननि खाथियाव दं बे जायगाया स' बेखौ गोसोआव लाखि बेबो बारमुडा ट्रायंगल बायदिनो रहस्य गोनां जायगा
नाथाय बेफोर जायगानि सोमोन्दै साइन्सआ दासिमबो जेबो अफिसियेल स्टेटमेन्ट होनो हाया बा जेबो नायबिजिरनानै बिसोरो मोनाखै जेबो प्रुफ गैया बेनिखायनो बेफोर जा बुंदों माने बियन्ड साइन्सनि बायजोआव जा दं बेफोरखौ नोंथांमोनाबो साननांसिगोन बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ खोन्थाहरदो नोंथांमोना मा जाथावथाव सानो बेफोर जायगायाव बारमुडा ट्रायंगोलनिखौबो साइन्सआ होनो हायाखै बे जायगानिखौबो साइन्सआ होनो हायाखै स' नोंथांमोना फोरमायहरदो गावबा गावनि अपिनियनखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनायजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो नोंथांमोननि सेराव गाबोन फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि